रिसिभ खालामालै थौ माथो बेफोरखौ थांसै आदसा बहा थांनो दा थाबायलाबायनोसैलै थौदो होनबालाय फैदो माथो रावबो गैयालै दिनैलाय बेयाव फैदो जिरायफैदो मोनसे खोथा जाबायलै फाय मा खोथा बुं आसलथे वाट माने मालाय होत्स फाग्ला बेखौनो मिथिला नों वाट माने मा लरग' आरे बेखौनोथ' सोंदोंना आं मा होनबावनांगौ जाखोलै बाम्बुला नै मोजाङै खोनासं वाट माने मा आरे आं मिथिखायनोथ' सोंदों नोंसोरनाव आरो आंखौ उल्था सोंबाय थाबाय वाट माने मा मोनसेबा मोनसे डाइरेक्ट बुंनो हाया नामा ओइ र'लाय र' नों बुजि मोनाखै नै लरग' जाम्बा खोनासं वाट माने मायानो माखौनो होननाय जायो मा बिदिथ' मोजां बुजायनो हायोना माथो उल्था सोंफिनबाय थानांगौ वाट माने मा होननानैलाय जाम्बासो नोङो लरग' साला नै लरग' होनबाय थानो नाङा थां होननानै थिपि मोनहांगोन आं मोजांबासो मोजांनिया थौ जालायबाय नोंसोरनिया थांसिथ'दो जायालै लरग'दो थौ नंगौ दसे